खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बड'लेण्डनि जाफुंसार उसु गेलेगिरि सान ब्रह्मआ बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे भारत आरो आसाम नाङैनो गोग्गानाय लाबोदों। गेलेनायनि गेजेरजों आथिखालनि बादायलु मुगायाव लाइमोनफोरा गावखौ जाफुंसार महरै दानो हायो। बिब्दिनो सान ब्रह्मआ बेनि फोरमानखौ होदों। रासियानि मस्क'आव 3 अक्ट'निफ्राय 8 मे अक्ट'सिम खुंफुंनाय मस्क' उसु स्टार चेम्पियनशिप 2023 बादायलायनायाव उसुनि थाइजिखान आरो थाइजियान गेलेनाय दिन्थिफुंनायाव मोननै सिलभार मेडेल देरहाना ओनसोल नाङैनो रंजानायनि दोहौ लाबोनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रासियानि मस्क'आव खुंफुंनाय मस्क' उसु स्टार चेम्पियनशिप बादायलायनायाव हादोरनि जानानै गेलेहैनाय राफोद गेलेगिरि क'क्राझार जिल्लानि हालोदल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सान ब्रह्मआ मैया क'क्राझाराव सौफैबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला उसु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि तुलाराम बसुमतारीजों लोगोसे अल आसाम उसु एस'सिएशननि कच उदांस्रि नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा जाफुंसार उसु गेलेगिरि सान ब्रह्मखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो। बिथांनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हानायखौ गोरबोजों बरायदों। नैथि रादाबाव दं सानथामनि हाबाफारि लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लामा दालां कमिटिनि न' गोदानै मावफुंजानायखौ बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारा 4 नं चिरां दुवाराव मोनफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सानथामनि हाबाफारि लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मावफुंजानाय लामा दालां कमिटि न'फोरखौ बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा गामि ओनसोलफोराव मोजां खामानि जौगाथायनि थाखाय लामा दालां बानायनानै होनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। थामथि रादाबाव दं मैया नेशनेल टेक्न'लजि डेआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझाराव थानाय CIT फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौ लोगो हमहैना बाथ्रा सावरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे CITनि आखा फाखा फरायसाफोरा बिथां मानाव गेदेर प्रमद बर'नो आथिखालनि बिटिआर ओनसोलखौ टेक्न'लजिया माबायदि गोख्रै जौगानायाव मदद होदों बेफोरनि सायाव गुवारै फोरमायदों आरो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो नांगौ समाव गासैखौबो मदद खालामगोन होनना बाथ्रा होदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया 11 मे नेशनेल टेक्न'लजि डेनि सानाव भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा साइन्स आरो टेक्न'लजिजों सोमोन्दो थानाय 5,800 कौटिनिबो बांसिन बाजेटजों गोबां बायदि बायदि बिथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे साइन्स आरो टेक्न'लजिनि मुङाव अन्थाइ खाम्फा गायसनजानाय जायगाफ्रा जाबाय महाराष्ट्रनि हिंगोलीआव लासार इन्टारफेरोमिटार ग्रेभिटेशनेल वेव अबजारभेटरि इन्डिया, उरिष्यानि जाटनियाव हमी बाबा केन्सार हस्पिटेल एन्ड रिसार्च सेन्टार आरो मुम्बाइआव प्लेटिनाम जुबिली ब्लक अफ टाटा मेम'रियेल हस्पिटेलनि अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।